This is Assam Kalishu. Ayo, मा मरि लैबे? फाग्ला सिगांग्रोआ नैबेखौ कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय बे मा बुस्थु। खान्थाल गोमोन, खान्थाल गोमोन। खान्थाल गोमोन, खान्थाल गोमोन। माइ फुगासिनो दं, माइ खोथिया फुगासिनो जानो। This is Assam Kalishu. आयो मा मरि लैबे? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। एसे डेन्जारखौ लाबोबायलै नोंसोर खान्थालखौ। सोर? नो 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 नो। माबायाव जानो खोथिया फुगासिनो दं नै बेखौ जासिगोन। खोथिया फुगासिनो लोगोफोर बैयाव देखायलांसै नायलांबाय थादो। सिगांग्रोआ नैबेखौ कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय बे मा बुस्थु। हेलौ लोगोफोर बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै जोंहा खोथिया फुजेनबाय। खोथिया फुनायखौ आं देखायनोसै नायलांबाय थादोल'। माने जोंहानो 5 बाजि मोनबाय आं खोथिया फुनायखौ। ओमफ्राय आं देखायनोसै नायलांबाय थादोल'। बाव फुगासिनो दं नै बेयाव जानोनो खान्थाल दानगासिनो। खोथिया फुग्राफ्रा आयौ सानसेयावनो हाजोबगोन माथो। खोथिया फुग्राफ्रा नै गोगोम गोजाखा। नै खोथिया फुग्राफ्रा हालासेखा। नै बिराद बुरजा दङ खोथिया फुग्राफ्रा। रावबो दाबसे जायगानि गैया बेयाव। Hey. No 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 no. जानो गायगोन ना मागोन जाखो? माइ गायनांगौ। हा? लांदों माखासे। ओइ खान्थाल राननो नागिरदों खान्थाल। दसे ब्रेक। माने एसे फ्रेस जानायनि। नों मोनजायाखै? नों मोनजाखांबाय नामा? बियो? मोनजाबाय नों मोनजाबाय? सोरथो मोनजाखो? मोनजाखांबाय? रिफ्रेशमेन्ट रिफ्रेशमेन्ट मोनजायो न'? नों खोन्थाया? Mana mah ini? Kantal gomun. Rawa awgaya nih जोंनो जाबाय. नों रबिन जाफैदो. माखौ बेगरखौ? जोंनो जानांसिगोन फैग्ला. खान्थालखौ. नै मोनसे फैलायबाय. दाबावसो. नै खान्थाल गोथां. खान्थाल गोथां फैलायबाय नै। नै लोगोफोर। नै खोथिया फुनायाव होनसैलाय नै बेखौबो। नै ओमफ्राय बानलुआ आयु बानलु गोदोना खोथिया फुग्राफ्रा नै फुगासिनो जोंहानो फुजेनबाय बादि मोनबाय आं जिबौ सालाय सालाया जिबौसो नोंना फुखांथारसै मुथा खाजोब्बाय नै मुथा खान्थालखौनो सानसे दानबाय बिसोर खान्थाल दाननायजों सेस जानायाव बाहागो लाबावबाय हनै जानायाव बाहागो लाजोबबावबाय आसलफ्रा सानसे खान्थाल दानबाय बाहागो लाखानांगोन खान्थाल दानग्राफोरखौ देखायनां नै खान्थाल दानग्राफ्रा खान्थाल दाननानै सेस दिनै
दिनै सानसे खान्थाल दाननाय खान्थाल दानबाय खान्थालनि बाहागो लाफिनबावबाय मावा दाङा सोरखौ मावाखै होनदों मावा दाङा नै बुहायाथ' दा जालायगोन र' दासोलायबाय थायो ओमफ्राय थैहां जायोमोन दाखालि बाब्राबलाबायनाया नंगौ नङा सिरोप जानो हादों नाब्लेब्लेखौ खेबथारबावगोन आं मेगनाव आलौसिगोन नोंनाव राम मा हिनजाव बायदि थाखुमाखो आखाइजों हानदोब्रा खायलें लुरुमे बां जोब्बाय लास्टआव सासे सानै साथाम साब्रै साबाल' थाहैबाय बेथ' मावफेरनो मोनखायाखै नै जोब्बायानो लास्ट एन्डिं पजिसन जोबनायाव नै ओरै मोनसे बाथ्रा खोन्थानांगौ नैबे खाथियाव फैनानै नायफै ओरैबायदि एम्फौ जमा जाजोबो दुनियानि एम्फौ जमा जाजोबनाय नै नुबाय नुदों खुखादासिखालै हाबजोबगोनबो बेनि थाखाय जोबलायबाय आरो खामानिया मोनसे गाबोन गायनाय गाबोन स्टार्ट जासिगोन जोंना दुनियानि देरसिन हाबाफारि बेयो बयनिफ्रायबो देरसिन नुनायावलाय जेबो गैया खिन्थु बे नङाबा जिउ खांनायनि थासारियानो फैया बेखायनो माइ गायनाया गुबै जोंनि मानसि महरै थांनानै थानायनि गुदि आबाद मावनायनि बिथा दाबो जाखाङा मा जालाबाय थाखो नोंसोरो ओइ स' लोगोफोर गाबोननि गायनांगौ जायगाखौ आं खोन्थाहैखानोसै एवजोबखाबाय नै गासिबो मोजां जाजोबखाबाय नै एवखांजोबखाबाय ओमफ्राय गाबोन दै होनानैल' एवनांसिगौ आरो दै होना मा जादों हा थांना था नोंहा मा जाफैदों बुवा माने गाबोन मेचिनजों दै होबानो जाबाय आरो दैया नै जावखाजोब्बाय माबा ड्रेन ओमफ्राय बेयाव दोनहैबाय आरो नै बेयाव दोनहैबाय नै बेयाव मेचिन लगायगोन ओमफ्राय दै होगोन आरो बेयाव बे खिन्थु गल फोथारसोमोन दै फोथार नै बिराद गुवार खालमासिनिफ्राय मोनफिनसिगोन फोथार खालमासि नेनानै थादो बिराद गिदिर प्रग्राम दं बेयावनो जागोन 2025 खौ नेनानै दं स' लोगोफोर इनभिटेसन थांजोबखागोन बयनावबो बेनोसै लोगोफोर स' लोगोफोर खोथियाखौथ' फुखांबायानो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय अननानै बयबो कमेन्ट खालामदो माबायदि मोनदों आरो जों हाखौनो फार्स्ट फुजेननाय बादि मोनबाय आं स' लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअआ अननानै बयबो लाइक शेयार साबस्क्राइब आरो गोदानब्ला अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन